मैया स्क्रुटिनि जाबाय जानाया हा जों गासै 16 जन दंमोन नालाय दा 16 जननि बिथोराव बुंनाय बादिब्ला तारमाने 11 जनानो एक्सेप्ट जाबाय आरो हा ओमफ्राय बे माने 10 जनानो एक्सेप्ट जाबाय ओमफ्राय बे 9 जनानो मेन एक्सेप्टआ 9 जनानो आरो किन्तु दा 6 जना माने फुरा माने अबजेक्सनाव दङ ओमफ्राय सासेयाथ' जेनेबा बे फेकु होननाया बेथ' गेलेनो मोनसिगोन जाहैबाय बेहा माने इलेक्सन कमिसननि बे माबायाव सिभिल इलेक्सन कमिसननि बे गाइडलाइनाव बे जोंनि क'क्राझारा अट'नमास डिस्ट्रिक्ट बा 6 सिडुल बे मेनसन गैया दा बेखौ गैयिनि थाखाय बे आं बेखौ जेबो खालामनो हाया होनदों आरो आंनि दा ओंखायनो बे गेलेनो मोनगोन माबाया ललित पेगुआ औ ओमफ्राय पृथ्वीदेब नारायणखौबो बिसोरो दिनै कनफार्म खालामजोबगोन आरो गावबा गाव डिसि फोरनाव सोंहरगोन ओमफ्राय बे डिसिया जुदि कम्पिटेन्ट अथ'रिटि नालाय सार्टिफिकेट होनाया बिसोर जुदि दिनै क्लियारिफाइ हरोबा नंगौ बेयो जोंनो होनाय होननानै बुङोब्ला दा बेखौ नैबेयो जोंना रिटार्निं अफिसारा आं जेबो खालामनो हाया बिदिबा बिसोरो गेलेनो मोनगोन बा बिसोरना भेलिड जागोन होनबाय आरो जिहेतु बेहा सार्टिफिकेट दं ओमफ्राय बे सार्टिफिकेटआ बे इनभेलिड ना भेलिड आं बेखौ नायनो थाङा आंनि जुरिसडिक्सन नङा बियो किन्तु बेखौ नोंसोर उनाव नोंसोरो माबा खालामनो हागोन किन्तु दा आंखौ होनदो आरो नोंनि अबजेक्सना जोङो बेखौ एक्सेप्ट खालामबाय नोंनि अबजेक्सनखौ मानिबाय किन्तु बेयो दानो जाया नोंनि अबजेक्सना रेकर्ड जाबाय होनना बुंदो आरो किन्तु बेयो आयेननि बिरुद्ध नोंसोर उनाव खालामनो हागोन ओमफ्राय नैबे नबकुमारनिया रेजिस्टाराव बेखौ माबाया नलबारि डिसिआ दाख्लैनो क्लियार लिरना हरखाबाय जे बियो बिनि सार्टिफिकेटआ माबा नङा होननानै माने बियो बे गावसिनिफ्राय इसु खालामनाय नङा होननानै बुंहरबाय दा जेखौ होदोंमोन बियो राभा होननानै लाबावदोंमोन नालाय दा बेखौ क्लियार खालामहरबाय दा बाखिफोरनिखौ दिनै खालामहरगोन मैया WT मेसेजजों फाथायजोबगोन होननानै जोंखौ बुंबाय कमप्लेनाराथ' जों दाख्लैनो कमप्लेन होखादों नालाय दाख्लैनो होखादों रिटार्न आरो मैयाबो रावनिबो कमप्लेना गोग्लैयाखै ओमफ्राय आं बेखौ रिटेन कमप्लेन होबाय मैया ओमफ्राय आदाया मोनसे होबाय पाब्लिक जानानै ओमफ्राय आं मोनसे माबा होबाय नैबे नबकुमार सरनिया दसेनो बड'गसारनि दसेनो आरो माबानि राभानि बिदि बेबायदि आयेननि बेरेखा खामानि मावनाया बेयो जेल जानाङा नामा उनाव बेथ' बे आयेनाव बे अपेन जागोन बेहा बे मा जागोन पानिशमेन्ट बे मोनसे मोनगोन बे आयेननि भाबै ओमफ्राय ओरैनो दा बे अबजेक्सनाव थानायफोरा सोर गेलेनो मोनगोन बायदि सारनि बायदिब्ला अबजेक्सनाव थानायफ्रा दा बिसोरनि सार्टिफिकेट हिसाबै दं खिन्थु जे जिनिसा जोंनो आवगायाव थाबायनानै बे जिनिसा जोंनि आवगायनि हाइकर्ट अर्डार PIL अर्डार बे PIL अर्डारजों गैलामोन आरो दा जों बेखौनो होनबाय थादोंमोन जे दानि अनलाइनखौ बन्द' खालामथ'नांगौ दा बै फुराना सार्टिफिकेटजों जाय लादोंमोन बिसोरना आपडेट जानानै थाखाबाय नालाय दाना बे फुराना केन्सेल जाबायना मिथियो किन्तु दा मा जाखो बे फुरानानिया आपडेट जानानै थाखाबाय नालाय अनलाइनाव जिखुनु कम्पिउटार दखाननिफ्रायनो बे अनलाइन माबाखौ बख'नानै लाबाय बिसोरो बिसिनियाव थांनानै अनलाइनखौ दा कम्पिउटार दखानफ्राव माबा खालामबाय बोरै खालामखो बिसोर दा पृथ्वीराज नारायण देब मेसाबो मोनामोन बिनि सार्टिफिकेटआ बर' कास्ट ट्राइब बिदि लिरदों बर' कास्ट ट्राइब बेबायदिथ' गैया दा ओमफ्राय बेखौ बिदि मोनदों होननानैसो जों मिथिगौमोन किन्तु दा लाबाय ओरैबायदि बियो बर' कसारि होननानै लाबाय दा बिनि गोदान अनलाइनजों फैनाया बोरै मेनिपुलेट जानानै फैखो बेखौ सोर ट्राइबेल सुंगुआ होदों आरो सोर डिसिआ होदों बिनि सायाव जों कन्टेम्प कर्ट होगोन बे पृथ्वीराज देब नारायणआ दा गेलेनो मोननो हागौ सार्टिफिकेटआ मोनदों डिसिआनो हरनाय गेलेनो मोननो हागौ बियो किन्तु जों बेखौ कन्टेम्प कर्ट खालामगोन आरो मानो होनबा बियो बे चिरां डिसिआबो मा जागोन आरो सोर होदों बिनि सायाव पृथ्वी नारायण देब मेसा ST मानसि नङा नामा ST नङा बे ST नङा बिनि बिफायानो नारायणसो बिनि बे राजबंसि ओमफ्राय बिनि बिफाया साख्रि मावगासिनो OBC हिसाबैसो मेनसन दं गोजोननाय थाबाय सारनिसिम अके